खुलुमबाय लोगोफोर, बड' रादाब निउस चेनेलनि जानानै आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दिनैनि गिबि रादाबाव दं। बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा 63 नं चापागुरि बिधान सभा बियाबाव इउपिपिएलनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बाक्सा जिल्लायाव फैदो बिदिब्ला बिथांनि आबुं बिबुंथिखौ मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मिथिना लादिनि बिथाङा मा बुंलांदों। नोंथांमोना मिथिगा राजनितिकआव मानसिनि मोखां आरो बेनि खुगाया जेबो खामानि जाया आरो बे संसारावबो बेनो नियमखा। सोरबा मानसिया खुगा ब्राव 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 रायलायनोबो गोरों खिन्थु खामानि मावनो रोङा आरो सोरबाया नायनो बिराद मोजां सिल सिल मोखांफ्रा खानायफ्रा फिल फिल खिन्थु खामानियाव गैया। दा जोंनो नांगौ जोंखौ अनसुला जोंखौ माने नायफिनग्रा बोलोगोरा आरो अजन गोनां मानसिनो जोंनो दरकार रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि प्राइमारिनि जे लिडारफोर बुथ कमिसन लिडार नोंथांमोना दसे समय गावनि दसेल' साननायखौ नायोबा गोथौ जुदि नायबिजिरोबा जों 50 बोसोराव मा जातनि एमएलए मोनबोखो गासिबो रोखा रोखा मिथिखागौ। दिनै 50 बोसोरनिबो बारा जाखांबाय। दिनै बाथौफुरियाव जों एमएलएनिफ्राय मा मोनदों? बे बाथौफुरि ओनसोलाव एमएलए होनाय मा बेसेबां अनुदान दङ आं मिथिया, जानोबो हागौ एसे मोनसेसो। खिन्थु 50 बोसोरनि बे एथ'राब माने नारा जुराजों जोङो फाथायहरनाय जि एमएलएआ दिनै मेगनाव गोनां मोनसे अनुष्ठान होनो हायाखै आरो फैगौ 50 बोसोरावबो होनो हानाय नङा। सोरबा जुदि अजन गैयि मानसिया एमएलए जाना थाङोबा एसेम्ब्लियाव थांनानै बबेबा खनायाव थानानै नैथि रादाबाव दङ। दिनै आसामाव भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मोनाबिलिनि 3 बाजियाव नारायणपुर नि कान्टि ओनसोल गेवलां फोथाराव नुजाफैयो। बेयाव आसामनि गोबां रोजा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। जानो गोनां फैगौ मार्चनि 27 आरो एप्रिल दाननि 1-6 अक्ट'आव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनो थाखाय बेयाव गोबां बिजेपिनि दैदेनगिरि आरो हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोना आसामनि राजखान्थिगिरिफोरा बिथांखौ बरायदों। लोगोसे गोबां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो रोजा सुबुंफोरा बे मेलाव बाहागो लादों। आसामनि मुंदांखा इउटुबार डिम्पु बरुवाया हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांनि न'आव लोगो हमदों आरो बिथांजों गोबां बाथ्रा सोंथि सोंदों आरो गोबां बाथ्रा मिथिना लादों आरो बिथाङा बिथांनि बे भिडिअखौ गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंथिना होदों आरो बिथांनि बे भिडिअखौ नायनोबा बिथांनि चेनेलाव नायनो हागोन। বাবা তোমাৰ খবৰ ভাল? আছোঁ আৰু ইমান ব্যস্ততাৰ মাজতো এইখিনি সময় দিয়াৰ কাৰণে এইটো ছাৰ পোনপ্ৰথমতে ৰিকুৱেষ্ট আপোনাক মামা বুলি মাতিব পাৰিমনে? তুমি যি মনত ইচ্ছা সেইটোকে মাতা। তো ছাৰ মামা। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ निउसफोरखौ गिबियावनो नुजेनग्रोयो। बेनि थाखाय